लोगोफोर नायनानै ला आं माबाखौ गायखांबाय खुसेर सरि हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि बे गेरेमसा दैमारि चैनेलाव नोंसोरखौ गासिखौबो बराय हरबाय आं दिन मा खालामनो नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेल नायना मिथिखाबाय जानांगौ स' आं जेबो बुंला नोंसोर डाइरेक्ट भिडिअखौ नायदो ना मा बुङो लोगोफोरनि मा बे मिथिदों नोंसोर नायनानै नायनाय बे मा बे जाबाय लिसु दंफां लिसु दंफां आरोना बेखौ लिसु दंफांनिफ्राय माने बेबायदि गोबोरखि आरो हा बेबायदि होनानै माने थानायावनो बेबायदि मा होनना बुङो हिस्ट्रि बा बस्थाफोरजों खाथाबनानै दोनो आरोना ओमफ्राय गोबावनि उनाव माने बेयाव रोदा ओंखारो स' रोदा ओंखारबाथाय बे थानायखौ दानस'नानै ओमफ्राय गायनो हायो बेखौनो होनना बुङो कलम होनाय स' लोगोफोर बे कलम होनाय लिसु दंफांखौ आरोना जों माने आं मादैलानाव थांनायाव मादैलाङानि आबौआ माने आंनो हरदो बेखौ गायनो नैबेखौ स' आं दा बेखौ गायनांगौ आरो न'आवनो लाना फैदो ओमफ्राय दा गायनोसै नोंसोरनो माबायदि गायो बेखौ गायनायनिबो आरो बहुद सिस्टेम दं माने जाता गाया ओरैनो माने थांनो नागिरा बे लिसु दंफाङा खस'नो थांनो नागिरा बेनिखायनो बाय जोथोन लानानैसो गायनांगौ आरोना स' नोंसोरनो आं माबायदि गायनांगौ बेखौ देखायबाय थागोन नोंसोर नायबाय था भिडिअखौ जोबजासिम स' लोगोफोर बे लिसु दंफांखौ कलम होनाय लिसु दंफांखौ गायनो थाखाय फार्स्टआवनो बेनि बिलाइखौ खाग्रोजोबना लानांगौ बेनि बिलाइखौ माने अलरेडि खाखांजोबखाबाय आङो नोङो नै बेबायदि गांसे दंमोन नायनानै ला लोगोफोर बेबायदिखौ माने बेवहाय गांसेबो दोननो ना माने खाजोबनांगौ मानो होनना बुङोबा बे गायखांनायनि उनाव जुदि बारफोरजों मावबाय थायो अब्लानिया बे थांनो नागिरा आरोना स' बेनिखायनो जाहाथे बार फैबाबो मावनो हायि बायदि माने लर सर जानो हायि बायदि बिलाइखौ खाजोबनानै गारनांगौ बेनिखौ ओमफ्राय गायनाय सिस्टेमा जाबाय माने हाखर एसे जावनानै बारा गोथौ फबनाय एसेबांसो फबबानो जायो एसेबांसो बेसेबांसो बारा गोथौ फबलायना जावनानै सिङाव नों गोबोरखि गुन्दै होबाबो होजायो ओमफ्राय एसे हाब्रु खालामनांगौ आरो दै सै होनानै हाब्रु खालामनानैसो गायनांगौ बुस्थुखौ नङाबा माने थांनो नागिरा स' आं दा जावनोसै जावनानै ओमफ्राय एसे हाब्रु दै मिक्स खालामनानै हाब्रु खालामनानै गायनोसै नोंसोर भिडिअखौ नायबाय थाजोबोसिम बेखौ गायनो थाखाय जोंनो फार्स्टआवनो खदालखौ लाबाय थ' लोगोफोर बेयावनो गायगोन आरोना नायबाय था नोंसोरो बेखिनियाव नायबाय था जावनायखौ स' लोगोफोर नैबे गोबोरखि आरोना नैबे गोबोरखिखौ आखाइजोंनो सिफ्रुनानै बेबायदि गिदिर गिदिर गथा गथाफोरखौ आखाइजोंनो सिफ्रुनानै गुन्दै गुन्दै खालामनानै नैबे हाखराव सारनानै होनोसै ओरै ओमफ्राय हाबो होगोन आरोना ओमफ्राय गोबोरखिबो होनोसै होनानै हाखौदो गोबोरखिखौदो मिक्स खालामनानै जावफ्लेनानै होनोसै आरोना गोबोरखि आरो हा गुन्दैखौ मोन्नैखौबो मिक्स खालामनानै फिसा फिसा जावफ्लेजोबना होबाय आरोना मोन्नैखौबो होमबासो बरिया जागोन ना माने होमबासो थांनो गोरलै जागोन माने ओमफ्राय आरो दैखौबो बेवहायनो एसे लुना होनोसै लुनानै बेवहाय गायनोसै आरो नायबाय थादो नोंसोरो आंनि गायनायखौ लोगोफोर आरो मोनसे खोथा नैबे गायनायनि सिगाङावनो नैबेखौ खुलिग्रोना लानांगौ माने बेवहाय हिस्ट्रि खाथाबनानै होयो हिस्ट्रि होयो किसुमान खायसे बस्थाफोरखौबो हासिनानै होयो आरोना बेखौ माने गायनायनि सिगाङावनो खुलिजोबनानै लानांगौ आरामसे बरियासै ओमफ्रायसो गायनांगौ Trees waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave. I'm in a tropic club. लोगोफोर नायनानै ला आं नै लिसु दंफांखौ गायखांबाय आरोना नै बेवहायनो गायदों नैबेनो मोजाङै गायनानै दै सै लखबजोबना होखाबाय माने गोबोरखिबो होदो गोबोरखि गुन्दै आरो हाखौ गुन्दै खालामनानै मिक्स खालामनानै दैजों मिक्स खालामना हाब्रु खालामनानै सिङाव होखादों ना नुखादों नोंसोरो भिडिअखौ नायबाय थादोंबा नुखादों जानांगौ स' आं गायखांनानै आरामसे सायाव दै सै लुनानै होबाय बेखौ गायखांबाय आरोना ओमफ्राय आरो मोनसे दंबावो मोनसे गायनो दंबावो बे जाबाय नै मोननै लाबोदोंमोन नालाय बेनो बे मोनसेया नायना ला लोगोफोर बेनो मोनसे गायखांनानै मोनसे गायनो दंबावो स' बेखौ आरो बै फुख्रि खाथियाव गायगोन स' बेखौ गायखांबाय आरो गायबावनो नायबाय था बोरो जागाया बेनिया बोरो बेवहाय गायगोन आरोना बेवहाय
too hard. That we were traveling the mountains just to find the loudest tears. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club. तो गाइस नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आंबो गायफेरनो मोनाखैमोन बेबायदि लिसु दंफांखौ दिनैसो फार्स्ट गायदों माने जेरै थिनदो बेबायदिनो गायदो माने दा ओमफ्राय बे थांमारगोन ना थांमारा थारैनो इखौ मिन्थिया खोन्थानो हाया उनावसो माने जुदि थांमारोबा उनाव नोंसोर बेलेग मोनसे भिडिअफोराव देखायगोन आरोना ओमफ्राय नोंसोरबो जुदि गायफेराखैबा बेबायदि खालामनानै गायनो मानो होनबा थांनो नागिरा लिसुफोरा थाबनो थांनो नागिरा माने खहजावनो थांनो नागिरा बेखायनो बेबायदि खालामनासो गायनो थिननायखाय आं गायदो स' भिडिअखौ नायना नोंसोर माबायदि मोनखो अन्नानै खोन्थाहरदो आरोना कमेन्टआव ओमफ्राय आरो भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो एसेनोसै